आं बिराद गोजोननाय मोनदों गाबोननिफ्राय बेवहाय अरांबी आब्दुलाराय बाथौ गौथुमनि 25 बोसोर माने सिलभार जुबली रुफालि मायथाइ फोरबो खुंथाय लोगोसे उदालगुरि जिल्लानिबो बेवहाय बोसोरसालिया जथुमा जानो थांगासिनो दङ। दा बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै मोनथाम मोनब्रैसो हाबाफारि दङ। बे जाबाय गाहाय दरखं बेखेवनाय एखेबारे पार्मानेन्ट, मोनसेया जाहैबाय थानसालि बेखेवनाय। थानसालि बेखेवनायजों लोगोसे बेवहाय माने बाथौ गायसननाय आरो बे हाबाफारि दिनै बेवहाय दङ। एसे सिगां जि मेन दरखं जि गाहाय दरखं बेखौ आङो बेखेवना होनो मोनबाय। आं थारैनो खोब खाफाल गोनां मोनदों। नैबे गेट गायसननायाव आंनिफ्रायबो आं एसे अनसुंथाइ होनो हादोंमोन। जिहेतु बे मोनसे जारिमिन जागोन, बे जारिमिनाव आंबो जे एसेब्लाबो जायगा लानो हाबाय, आं थारैनो खोब खाफाल गोनां होननानै आं सानदों आरो दा बिथांमोननि बर्तमान जि साखाफारा बेखौ नायोब्ला सानथामनि जि हाबाफारि 21, 22, 23 बेवहाय खमावबो 6,000 7,000 डेलिगेट फैगोन आरो अपेन सेसनाव आं बुजिनायाव 10 निफ्राय 15,000हालागै फैगोन। उदालगुरि जिल्लानिफ्राय ओनसोलफोरनिफ्राय फैजोबगोन। बे हिसाबै बिथांमोननि जि साखाफारा एकदम माने मोनसे बिसास लाथावना, बिथांमोना मोजाङै खुंफुंनो हागोन आरो मोजाङै खुंफुंनो हागोन आरो गिदिर गिदिर आलासिबो हांख्रायदों बिथांमोना आरो बोथोराबो जोंखौ मोजां होदों। जोबनायाव अब्लाबो आं आफा बोराइ बाथौनाव आरज गाबदों जाहाथे गासिबो दिगाव आफा बोराइ बाथौआ जोंखौ मदद होनानै बे प्रग्रामखौ जाहाथे मोजाङै बारहोलांनो हायो। आं बेखौनो खावलायगोन जे जोंनि समाजखौ जों धोरोमजोंनो दानांगोन आरो जों दिनै बर' हारि होनोब्ला जोंनि गुदि धोरोमा जाहैबाय बाथौ धोरोम। दा बाथौ धोरोमा जोंनि धोरोमल' नङा, बे जोंनि मोनसे परिसय, बे जोंनि कालसारबो। ओंखायनो आं खावलायगोन जाहाथे बयबो जोंनि गुदि धोरोम, जोंनि एखेबारे हारिजों थांनाय थैनायजों लोब्बा गोनां बे धोरोमखौ जाहाथे जों अराय सम जोङो हमथानो थाखाय बयबो जाहाथे नाजायो, फेहेरनो थाखाय नाजायो। बिनि थाखाय बयबो जि एसे हायो मदद होलायनानै जाहाथे जोंनि धोरोमखौ जोङो अराय सम गेरेमसा खालामलांनो हायो, बिनि सायाव जाहाथे बयबो गाव गावनि बिबानखौ मावो, आं बेखौ खावलायगोन।